Belai hambai जों दिनै खवाई political district ni ngoi Tipramotha YTF te TWF जों दिनै press meet खामनि काइसना region बोसकांनि फाइनाय 14 तारिख जून नि 2025 सिनि खवाई रामचंद्रघाट नि constituency ni बिसिंगो बायजालबारि स्कुल मातो काइसा मेगा protest rally अंगने थांगoi तंगो सिनि illegal migrant sini Bangladesh ni फाइनाय te Myanmar ni Rohingya फाइनाय रंनो तुयै दिनै नंनि ओ press meet ni बिसिंथि बा नंनि बिसिंथि मनो साना मुसुंगो जे जों जे 14 तारिख नि program abono जों grand success mark खालायनाय आबन बागैनो खवाई district ni जे आन्दारो जे constituency तंमानि like रमदि रामचंद्रघाट आश्रामबारि यांगो कृष्णापुर तेलुमुरा आजागानि बररंनो दिनै नंनि बिसिंथि आं कोयानि मुचुंगो 14 तारिख सिनि बागै बेलायखे important नरक साइमानो जे ताबुक जे सिनि तिप्रा हास्तेओ not तिप्रा हास्तेया overall India वनो काइसा burning issue o issue उनके सिनि illegal migrant सिनि Bangladesh ते Myanmar नि फाइनाय रोहिंग्या रंनो तुयै नरक साइमानो जे लाई थांनाय 19 तारिखो सिनि Home Ministry नो होते काइसा notification ओंखरगा जे 1 month नि बिसिंगनो सिनि India नि जे illegal migrant रंनो बंनो India नि होते push back खालायनानि so तिनि सिनि तिप्रानि इंगो जों ताबुसु जरातै आमहाय कुनो रेस्पन्ड माय आंगै तंगो तिप्रा गभर्नमेन्ट नि होते so आबन बागैनो जों जे तिप्रा मथानि इंगै जों 14 फाइनाय 14 जुनो जों काइसा मेगा protest rally खानानै थांगै तंगो आं कोयनाय जत्तनो सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि खरकसा करय आकारै सिनि ओ जे 14 डिसेम्बर 14 जुनो जत्तनो एटेन्ड खालायनानै बागै नर्थ सिनि ओ खवाई डिस्ट्रिक्ट या ओवरऑल ओ दिनो सिनि एन्टायर त्रिपुरानि जत्तो जागानिनो सिनि लुकुरक फाइनाय सिनि जत्तो लीडर्स फाइनाय सिनि एमडीसीस एमएलएस मिनिस्टार्स बरक जत्तनो फाइनाय फायो protest रो फायो बरक जয়েन खायफैनाय जয়েन फाय मकमनो सानाय जे होम मिनिस्ट्री अमित शाह ने होते जे नोटिफिकेशन ओंखरमानि ओ नोटिफिकेशन आमहाय कुनो टाइमलाइन बा यार कुनो मेंशन खायजाकलै बरक सुदु साका बिनो नोटिफिकेशन सुदु इनलिगल माइग्रेंट रंनो इंडिया ने होते पुशबैक मार्क खालायनाय सो आ जागा कुनो डेट बो मेंशन करे बो डेट नि होते जों बंनो पुशबैक खालायनाय आ जागा कुनो मेंशन खायजाकलै आबन बागैनो जों ओ दिनो जों सिनि एमएलएस एमडीसीस जतो सिनि तिप्रामो थाने लीडर्स रक मिलिवै जों सिनि गवर्नर न काइसा मेमोरेंडम सबमिट खालायनाय जों काट अफ इयार बो इयार नि होते जों पुशबैक खालायनाय जों आबरो टोटली आ जागा मेंशन खालायै जों ओ दिनो मेमोरेंडम सबमिट खालायनाय थ्रो सिनि गवर्नर न होते सिनि होम मिनिस्टर अमित शाह जिनो काइसा ते सिनि इंडियन प्राइम मिनिस्टर सिनि नरेंद्र मोदी जिनो जों मेमोरेंडम सबमिट खालायनाय बेते नरक मबो साइमानो जे तिप्रा हास्तेबो गोबांमा आमहायगे मो इशुनति प्रोटेस्ट खालायमानि नुगै दङो किन्तु बाट आ जागाबो सुदु बांलादेशी गुबे हिमेसिमि नुगै दङो आ जागाबो बांलादेशनि जे फाइनाल रंनो बुफुरनो होयते बंनो गुबे खिनाय रमदि 2000 नि होयते दा ना 1995 नि होयते दा ना 1980 नि होयते दा ना 1971 नि होयते दा माने बो इयार नि होयते बंनो पुश बैक खानाय किन्तु टोटली आबो हायरो कोनो मेंशन खालायजा गया सो सुंगो दिनो जों टोटली काइसा जों बंनो जे काट अफ इयार 1971 सिनि इंद्रामती चुक्ति नरक साइमानो जे सिनि पाकिस्तान तंमानि जे ताबुंनि बांलादेश आबो एक समय प्रो पाकिस्तान तंमानि 1971 नो जों इंडिया हेल्प खालायै आबनो जों बांलादेश नामो रिखा ओ जारावो साइमानो जे 1971 नो गोबांमा बांलादेशनि बरक सिनि इंडिया फाय हाफायका स्पेशली सिनि तिप्राव बिसि फाय हाफायका आबो रंनो जों ओ जे 1971 नो फायनाय बरना पुशबैक खालायनाय ना आबुन परे तेकि सासा डेट उनसुर